नाथाय जों फोथायनो हाया बियो नंखाय खोथा। आरो बिथांमोनहा बेसेबांबा गोजान गोजाननि हौवाया खुलुमबाय पि थांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर माखासे समनि उनावहाय आरोबाव नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। मोनसे ओरैबायदि केस रायजोफोर जोङो माब्लाबाबो बेबायदि केसखौहाय नुफेराखैमोन। नाथाय बे भिडिअआ बबेनिफ्राय फैदों आरो बेयावहाय हमजानायफ्रा सोर, बबे गामिनि आरो मा सोमोन्दो दंज्लायोमोन बेखौबो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो नुलांनो मोनगोन। भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासे नायला अब्लानो बुजिनो हागोन। स' भिडिअआ जोबनायनि सिगां आङो नोंथांमोनजोंहाय नुजाफैबावगोन। दानिया फैदो लोगोफोर जोङो भिडिअखौहाय स्टार्ट खालामनोसै। रायजोफोर दिनै फिन आरो बेबायदिनो मोनसे जाथाय जोङो हमनो मोनबावलायबाय। दानिया एसे आलदालाय रायजोफोर बिसोरो माने गावसोर मोजां मोनलायनाय नङा होननानै बुंदों सानैजों। बिदा बिनानाव सोमोन्दो, जोङो बिदा बिनानावसो सोमोन्दो लालायनानै दङ, जोंहा जेबो मोजां मोनलायनाय जोंनि गेजेराव बेबायदि गैया होननानै बिसोरो जोंनि सिगाङाव फोरमायदों। नाथाय जों फोथायनो हाया बियो नंखाय खोथा। आरो बिथांमोनहा बेसेबांबा गोजान गोजाननि हौवाया टंला उदालगुरिनि आरो हिन्जावा चिरां डिस्ट्रिक्टनि रानिपुर सालबारि होननायनि बियो नोंथांमोन। दा बिसोरो गावसोरनि खोन्थानाय मथेबा सानैजों बिदा बिनानाव सोमोन्दोसो जोंहा मोजां मोनलायनाय गैया जोंनि गेजेराव, जोङो खामानि मावनो फैदों। सिगांग्रो बिथांमोनहा गुवाहाटियाव खामानि मावोमोन, बेनिफ्राय बिदि बिदा बिनानाव सोमोन्दो लिंलायनानै दिनै बेंगलरसिम खामानि मावनो होननानै फैदों जाहैबाय। 27 तारिखआव हमनो मोननाय जादों बिसोरखौ, रबिबार बाराय। दा बिथांमोनखौ सावरायनायनि गेजेरजों न'फारसे दैथायहरनाय जासिगोन। बिथांमोनहा सानैहाबो गथ' दंखायो, हाबा जानाय। हौवाहा 4 दाननि फिसा दङ, गथ' उन्दै, आरो नैबेहा 8 बोसोरनि गथ' दं बेहाबो, हिन्जावहाबो। दा जोबोद दुखुनांथाव रायजोफोर, बेफोरबायदि जाथाया जालायबाय थायो। दा जों बिनिखायनो बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव शेयार खालामनाय जाबाय। मानो होननानै बुंब्ला दिनै मिथिसारो बेंगलराव स्ट्रिक्टलि खालामो होननानै। जोङो गोबां समनिफ्रायनो माने बेफोरबायदि केसखौ गोबां हेन्डेल खालामबोबाय एबा गोबां जोङो हमबोबाय, बिदि दोनखारबोनाय बा मोजां मोनलायनानै हाबा जाखानायफोरा खारखोमानानै थाफैनायफोरखौ। नाथाय जोङो ससियेल मिडियायाव आपल'ड होफेराखैमोन। नाथाय दा मा खालामनो, अभारनिफ्राय अभार जाबाय, बारानिफ्राय बारा जालांनो हमबाय। बिनिखायनो जोङो ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय जाबाय दा, आरो खालामगासिनो। आरो जों जेसेबांखिनि बेफोरबायदि प्रब्लेमखौ जों सल्भ खालामगोन, जों दा गासैखौबो जों ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय जासिगोन। दा नोंथांमोनहा जोंनि पेजखौ लाइक खालामनानै हो, फल' खालामनानै हो नोंथांमोन, जाहाथे नोंथांमोनहा थाब थाब आपडेट मोनो। हिसाब गैयै जोंनावहाय बेफोरबायदि पेन्डिं केस दङ, जोङो मावफुंजोबनो हायाखै। फारि फारि जों मावलांनो नाजागासिनो दङ। नाथाय एसे दुखुबो मोनो आरो लाजिनायबो फैयो बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थानायाव। थेवब्लाबो जोङो न'खरनि खावलायनायावहाय जोङो मावनांगौ जायो। दा बिनिखायनो नोंथांमोनहा जोंनि पेजखौ फल' खालामनानै थाबानो जाबाय, जाहाथे बेफोरबायदि आपडेटखौ थाबैनो मोनबाय थायो। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नाथाय भिडिअआ जोबोद नयस जादों, मानो होननानै बुङोब्ला जोंनाव माइकआ एसे प्रब्लेम जादोंमोन, गोबां बाहेरानि आवाज फैदों, बेनिखायनो मोजाङै खोनाजोबाखै। अब्लाबो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै, आरो हागौमानि शेयार खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि जाथायफोरा जालुबाय थायो। आरो जायफोरा मावनो साननानै दं बिसोरो जाहाथे बेफोरबायदि भिडिअफोरखौ नुनानै जाहाथे फावसायनानै थाफिनो। दा नोंथांमोननि हेफाजाब होनायानो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव एबा गोजोननाय। जोंबो हागौमानि जोंनि बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो नाजागोन आरो जोङो होलांबाय थागोन। गोजोन्थों। हमजाबाय, हमजानानै दा आं न'आव थांसिगोन। न'आव थांना आं UPSC फिसाजों जायो। दा नोंसोर सानैजों मा सोमोन्दो? बिदा बिनानाव। बिदा बिनानावजों बोरैहाय नोंसोरो बेबायदि खारबोलायखो? नोंसोरथ' गामियाबो गोजान गोजान नङा होमबा? नोङो उदालगुरिनि, सासेया चिरांनि। आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि, ओमफ्राय जों कम्पानियाव गुवाहाटियाव खामानि मावोमोन।
बियो फैखागोन होननायखाय आं लाना फैबाय दा फैनानै ओमफ्राय बेंगल बर्डआव कलकाताजों नुजाफैबाय दा न'आव थांना मोजाङै मोजां संसार जाहैसिगोन दे जाबाय दे नोंनो होनहरदो माबाया सन्जिथाया एसे गोबारै होन दे गुवाहाटीनिफ्राय फैदोंमोन खामानि मावदोंमोन गुवाहाटीयाव गुवाहाटीनिफ्राय बे आदाजों आं खामानिखौ मावनो होननानै फैदोंमोन मावनो होननानै फैनानै जाहैबाय मराव गोलैफैनानै खैफोदाव गोग्लैनानै आं हमजाबाय हमजानानै जों बे आदाजों आं सोमोन्दो जालाया माने बिदा बिनानाव हिसाबै जों फैनानै मोजां मोजां खामानि मावनो मराव गोग्लैबाय आं दा न'आव थांफिननानै मोजां मोजां हौवाजों बा गथ'जों मोजाङै मिलायनानै आं थाहैफिनगोन दे गोजोननाय थाबाय दे जोङो बिथांमोनखौ गावसिनि न' फारसे दैथायहरनाय जासिगोन आरो बिथांमोनहा इयुनाव बिदि जुदि बेफोरबायदि खारफिनोबा बेवहाय BBWA आफादा जेबो दायित्व थानाय नङा दा जोङो बिथांमोनखौ गावसिनि न'खरनिनो मानसिफोरनि आखायाव गथायनाय जासिगोन दिनैनो जों भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनबाय बिथांमोना जाहैबाय सासेया टंला अदालगुरि टंलानि आरो आइजोआ जाहैबाय चिरां रानिपुरनि टंलानि सिङावहाय माखासे फिसा फिसा गामिबो थानो हागौ नाथाय बेयावहाय भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायना होआखै नाथाय रानिपुरा मोनसे गामिखा बेयावहाय आरोबाव रानिपुरनि सिङावहाय फिसा फिसा गामि गैला स' रायजोफोर बिसिनि बिदा बिनानाव सोमोन्दोआ बेसेबां समनिफ्रायमोन जों बेखौबो मिथिना मोनबाय गुवाहाटीयावनो बिसोरो खामानि मावलायनायाव बिदा बिनानाव जालायनानैहाय फैदों आरो बेंगालराव हमजाफैबाय दा बेंगालरावहाय बड' वेलफेयार एस'सियेसना बिसोरखौ हमनो मोनबाय आरो बिसोरखौहाय दैथाय हरसिगोन होननानैबो जों खोनानो मोनबाय सासेहाबो हिनजाव दंखायो आरो ओरै हिनजावहाबो हौवा दंखायो बेहाबो गथ' दंखायो बेहाबो गथ' दंखायो अब्ला माब्रै बिसोर सानैजोंहाय बिदा बिनानाव सोमोन्दो लाज्लायनानै बेंगालरावहाय फैखो बाथ्राया बेसेबां सैथो नंगौना नङा दा जायफ्रा हमदों बिसोरसो क्लियारलि डिटेल्स मिथिसिगोन आरो जानो हागौ बिथांमोनखौबो थगायदों दा गाव गावनि न'आवहाय फाथाय हरसिगोन होननानै बुंदों बेयावसो जोङो मिथिनो मोनगोन बिसोरो सोरमा दा जों नुनो मोनबाय बड' वेलफेयार एस'सियेसना हमबाय आरो बिथांमोननो फोरमायनाय बायदिब्ला बिदा बिनानाव दा अनेक रोखोमनि भिडिअखौहाय जोङो आपडेट नुगासिनो दङ ससियेल मिडियायावहाय मोजां गाज्रि भिडिअ भाइरेल सोलिगासिनो दङ जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय ससियेल मिडिया बांलांनायनि थाखाय जोंनि बर'फ्रा दिनैहाय मोजां गाज्रि भिडिअखौबो नुगासिनो दङ आरो दा बेफोरबायदि भिडिअ हगारजासेयावबो गाव गावनि सेहराखौहाय हमजानानै दिन्थिनानै होजासेयावबो जोंनि बर'फ्रा सोलायनो रोङाखै आरो हमनायाबो बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ स्ट्रंनिफ्राय स्ट्रं जालांगासिनो दङ बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसनल' नङा जों गामियावबो एक्स एनडेबि बिदा फंबायफोरखौहाय जोङो हमनायखौ नुदों आरो ओरै फारसेथिं दिल्ली मुम्बाइ चेन्नाइ गासैयावबो बड' वेलफेयार एस'सियेसन दङ बिथांमोनाबो जानो हागौ बेबायदिनो स्ट्रंलि बेफोरबायदि गाज्रि हाबा मावग्रा मानसिफोरखौहाय दायित्व लागोन बेल' नङा रायजोफोर गोबां दङ जानो हागौ बेंगालर बायदि सिटियावहाय बिसाय गारनानै खारबोनाय गुबुन हौवाजों सोमोन्दो लानानै थानाय गावनि गथ' गथायखौहाय नागारनानै फैनाय बेबायदि बेंगालरावहायबो दङ हाबा जायालासिनो ओरैनो थानाय नै बैसोर बायदि मानसिखौबो जोङो बुजायनानैहाय समाधान खालामनानै होनो गोनां जायफ्रा एस'सियेसनजोंहाय सोमोन्दो दङ जायफ्रा एस'सियेसननि दैदेनगिरिफोर बिथांमोना बिसोरबायदि मानसिखौबो हमनानैहाय
बुजायनो नांगौ होननानैहाय आं सानदों। स' रायजोफोर जिखि जादोला आङो नोंथांमोनहाय इसिबां फोरमायनानै होनोबो होननानै सानासै। दायो आङो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो होननानै सानबाय। नोंथांमोननि थाखाय भिडिअआ गोरोन्थि जाबायब्ला आंखौहाय निमाहा हो आरो भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनानै हो, जाहाथे भिडिअखौ नायनानै खोनासंनानै गाज्रि हाबाजों लोब्बा थानाय मानसिफ्राबो गाज्रियावहाय आगान होयै बायदि, बेफोरबायदि गाज्रि मावनो थाखाय फासायनानै थानाय बायदि। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।